sini media rok no जों जतनो नंनि media ni bising tin nukha thanai 3 tarik mohelai ni dino Agartala hai jagawa sini Kharagcha traffic police officer bono je buni dafani borok heke 1 bosong ni borok Debroma Sudri Port ni jata hinmani obno जों belaikhe sino khumlong ni जों abno belaikhe जों oro khanango tangai o jagawa Debroma Sudri Port nani nang obno bagane जों बिशेष खायो o jagaw जों obno dukh nangna tili je rally खायो tamni bagai hikai जों police officer si kuno save kre hikai police officer no ja satai je musungtai hनै mano hikai जों साधारणत ग्रामाव थांनाय रक सिनि पाब्लिक रक जों तामंनाय बिनि भबिष्यत तामंनाय बिनि अबायके हानों पिनां खालायजों थांगाय जों जारा जाति प्रशासन थांनाय अ हानि बेसारक जों तामंनाय अबनि बागैनो अ पुलिस अफिसार न दाति दाति जे हनै रक न जे दाति दाति खालाय मा रमनाय अबन चिनि डिमान्ड अबन बागै जदि रम या हांगाय जों अ खुमलुंग बासिङै जों अरने जे एडिसि हेडक्वार्टर नै जों अबने बागै जों कन्टिन्यू जे आन्दोलन खालाय थांनाय बनो जे रम या साक रमै शास्ति रेयाsak उपयुक्त शास्ति रेयाsak पन्ने जों आपने या करिया तामनि बागै हिंकाय जे खरकसा तिप्रासा नुगै अमाके जे चातै मुचुंतै हिनमाने अबनो जों चाजागिया बनि बागै अरो वानसा तिप्रासा हायका जों तिप्रा हाव तंनाय रक सिनि बागै जों कुनु सेफ करे अब छुदु तिप्रासानो सिमि अपमान खालाया हायका देब्रमानो सिमि अपमान खालाया अब चिनि राज्य सरकार हायका चिनि जे गभर्नमेंट तै तंनाय बंनिबो अब हायके अपमान नङै दङ अबन बागैना दुसि खालायनाय रङ जैसे जैसे खमन रबनाय अबन चिनि मेन तिनि डिमान्ड अबन बागै तिनि जों इमार्जेंसी जे अब हाय बलायके दुखु नामन बागै जों अब हाय प्रोटेस्ट रैली मा खालायो हामबाय मुङै एफआईआर बाय सिमि एफआईआर खायमा बाय जों टोटली अरेस्ट मा खाने दति दाति खालाय अरेस्ट मा खाने चिनि डिमान्ड अबन तंनाय अरेस्ट मा खायनाय अरेस्ट खायाचाक पन्जा जों अबन चिनि जे आन्दोलन तंनाय अबन बागै जत्त अतिरप्रा हास्तनि जब तिप्रा सारक न आं अबनो कयनाय तिप्रा सारक खानांनानि कक अब कुनो अरो जों देब्रमा सिमिया तिप्रा सांगनो सिनि अब हायके डिमान्ड अब हायके जों साग नांगिया खक नांगिया खायजाक माने जेतिन तिने जों अ जागावा हानां पिनां खायजाक माने अबसे सिनि मेन तिने दुख नांमानि कक अबन बागैनो तिप्रा सारक जों अरो देब्रमा रियां जमाते जैसा पन अरो सुरु देब्रमा न सिमि हिनमाया तिप्रा सानो जे हिनमानि खालायो अबनि बागैनो जों अबनि कठोर शास्ति कठोर शास्ति रनान बागैनो जों दिनाव माय डिमान्ड खायो बनि बागै ताखकताय बुंगसं जों अबनो याकावै सारा तिरफ्रा गनाङैनो अबहाय जुदि जातीयता बाद हेके जोंना माने जातिना तै हिंसा खायनाय दांगा खायनाय हेके जों तिरफ्रा हास्तेव तंनाय जत बरक न जे अब हायके तिप्रा सर नपरै हानां पिनां नांनुया सामाने पुलिस नि अफिसार नपरै सेफ खायमाने पाब्लिक नपरै जा जातै खायमाने अबनो बन्द खायने द अबन बागन जों राज्य सरकारनो मेसेज सुबो अब हाय जे हामिया खायनाय दुसि खायने रंनो दाति दाति खालाय बनो रमै शास्ति रंनो कठोर तमक शास्ति रंनो बागै जों डिमान्ड खायो अब तो जों नुखा नंनि मीडिया नि बिसिं जों नुखा चिनि बरम गोनां डेविड मुरासिं जे बर साइचुनो प्रोटेस्ट खायके अब तो चिनि कुनो पार्टी बाया जों अरो पार्टी बाया अब जे मुसुंतै जेहतो जों तिप्रासा हिसाबै ब देब्रमा yang माने बहुत मुरासिं हायबनो तिप्रासाबले तिप्रासा नङैसे जुदि हंजा खंगाबो कुनो देब्रमा जमातिया फन हंतों देब्रमा मानतों कलय फन हंतों जेसे फन जों तिप्रासा नै खमबो अब कुनो जों पार्टीनि न जों हारितलिया अब पॉलिटिकल चिन कुनो सम्बन्ध करे एसे जों अ तिरफ्रा हाने तिरफ्राबो सांगै तिप्रासाङै जों अब प्रोटेस्ट खायो बनि बागै ब खालायका काहाम कक जों अबनो तैनो बनो सरङै खैमा बुया जेहेतु तिप्रासानि बागै जों अब खालाय तिप्रासानो अमाहाय खालाय माने जों जस्टिस नायो राज्य सरकारनि थिनि जों जस्टिस नायो राज्य सरकार अबनि जवाब मारनाय हेके राज्य सरकार अबनो तै दोषी खनाय रंनो दाति दाति एरेस्ट मा खायने अबनो चिनि तिनि नाव मेसेज तंनाय बाय